Hello guys. Please support me. First time my live stream. Hello guys. Please support me. Please like, comment, share, subscribe my channel. First time my live stream. Please support me, guys. Hello guys. Please like, comment, share, subscribe my channel. Please like, comment, share, subscribe my channel. Please comment. Please comment. YouTube channel like thank you ma abo first time आंनि लाइवआव comment first time thank you so much share करो नुवाखै जोंफोरना इतना जल्दी लाइव दे सकता है 71 61 71 पर कौन है मेरे लाइव स्ट्रीम पर जो भी है लाइक करो कमेंट करो मैं माय हैंड क्या माय हैंड क्या हुआ इंग्लिश हो गया जो क्यों मा ओंख्रि संखो होनदों मैसो बेदर जाखांबाय मैसो बेदर आब' जमुना माबाया बे दहाय थांनाय लाइभनि नामा मा नाम मोनलाय जयन्त 50थायावनो माबायाव 60थायाव लाइभ होजाया होनलायबावोब्रा मैया आंखौ आंनि साबसक्राइबार बेसेबां जाखो नाय गावनानै 100 200 बारबाबो होजायाखैनो आंना नुवाखै 60 ओइ फैबाय जयन्त हेलौ जयन्त लाइभ होजाया होनदोंमोन ना नायदो नोङो एबार ब्लु होबाय दै जयन्त नोंनोबो नायदो एबार लाइभ होजाया होनदोंमोन ना मैया आं हराव होगोन होनदोंमोन आरोना हेलो गाइस जो भी है चैनल पर नया है तो सब्सक्राइब करो और लाइक कमेंट शेयर कर देना ठीक है जो भी देख रहा है एक कमेंट कर दीजिएगा साथ रिप्लाई मिलेगा ठीक है सपोर्ट भाई सपोर्ट अब जमुना जयंत क्या सब्जी खाया है बताइएगा क्या मुझे प्लीज बताइए हा क्या कर रहा है यार हा हु
गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों ये मेरा नाम बिमल बर' एक्साइट सुमिराज लाइक डन थैंक यू सो मच बेबी हाउ आर यू सुमिराज बेबी हाउ आर यू थैंक यू सो मच लाइक देने के लिए सुमिराज बेबी डार्लिंग आई लाइक टू यू रावबो लाइक होआखै माथो होदों होदों अमा एवा सावाखै अमा आवाखिसो होनदों अमा थावख्रिसो होनदों आरो लाइक हो होनदों आई एम टायर्ड होनदों ओके लाइक हो लाइक कौन कौन किया है लाइक कौन कौन किया है नहीं किया है 6 एनिमी है कमेंट कीजिएगा गाइस सपोर्ट करवाएगा सबको ठीक है गुड मॉर्निंग की मॉर्निंग सोना मॉर्निंग बेबी क्या कर रहे हो अभी लाइक दिया है तो पूरा आदमी जो भी है चैनल पर लाइक करो और कमेंट करो एक एक सबको जो आबो गम गुड मॉर्निंग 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 लिली हा हा हेलो लिली सिस्टर कैसे हो आई एम रेडी is joking jokes to my channel this channel is wah टकिंग ऐसे गुड मॉर्निंग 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 कौन कौन क्या सब्जी खाया सोर सोर मा ओंख्रि जाबोखो खोन्थानो हागोन ना जारौमोन जयन्त लिलि आगै नोंगुमैया बेनो आंना औ हेलो हाउ आर यू फ्रेंड आई एम फाइन माथो रायजो राजाफ्रा मिटिं राजाफ्रा मिटिं आरो मिटिं ओमफ्राय लिलि इज बिउटिफुल बिउटिफुल माय सिस्टार इज बिउटिफुल बेखौ आगै जाया आंनिथिंगा एबाउट सुमि होनदों एबाउट आगैसो जागोन होमबा लिलिया आंजों सुमिखौ आंनि एक्ट्रेस नालाय नोङो आगैसो जागोन व्हाट इज इट दिस इज रामधेनु बा दा थैसिगोन मिनिनानो एलबि मालिक ओखि औ सना आंनि जिउ मुला सिखाव होनदों मुला सिखाव सोर मुला सिखाव जाखो आब' लिलि आब' एसएम कनिम्मा हेलौ कनिम्मा डार्लिं हाउ आर यु माब्रै खबर सबर नोंथांमोननि नैथि खेब सापर्ट नैबे चेनेलाव बिमल बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ बेजों लोगोसे आंबो मोजाङैनो दङ आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट होयै सिगांनि बायदि 3K खालामफिनगोन नैबे चेनेलखौबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो फेसबुक पेजाव आंनि मुङा जाबाय बिमल बर' इउटुब चेनेलावबो बिमल बर' इन्स्टाग्रामावबो बिमल बर' ठीक है ओमफ्राय जयन्त मुला एथ' मोजां मानसिखौ मानो बिदि बुङो हामा आई एम गोइं टू डू दिस ओके गो आब' भिलेज होनदों बुट खबर फाग्ला अरनाय इसोर आब' मैदेर गान हरदों आङो गान खोनासं ओमफ्राय मा ओंख्रि जाखो लिलि आब' कनिमा डार्लिं सुमित डार्लिं ओमफ्राय बे लिलिखौनोथ' मानो आब' लिंफ्लांनाय आं गोदोनो डार्लिं लिंना लाबा थिग जागौमोन साला गसाइगावनिफ्राय लानानै आब' जागारबायना बेखौ सोर आब' खोनासं दाउसा मासे गां दं बारा जाब्ला आं दं उफ होनदों थाथ'दो डार्लिंमेन अके थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंनि लाइभआव नुजाथि फैनो हानो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ साबायखर बावहरो एलबि मालिकआनो होनदों आरो ना लोगो हाय हेलौ कनि डार्लिं मा ओंख्रि जाखो कनिमा सना सुमि सना मा ओंख्रि हाउ टु शर्टेन लोगो ओमफ्राय मा होनना बुङो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आब'मोनखौ बाजै सनामोनखौ डार्लिंमोनखौ गोसो गोरबोजों बरायनो एक्सुवेलि आं मोनसे खोथा बुंनो गाज्रि मोना दै आं नोंथांमोनखौ अननानैसो बुंगोन
ड्रिंक लोंदों लोगो होनदों आयु है हामालै आंबा लोंनायखौ गारबाय खसमबो नैबे इउटुब चेनेलनि गोदाननि ओमफ्राय फिफा हाउ डुस आनु अर्क होनदों पेरे पारे पाप प्रेपारे श्रिम्प करि होनदों I am sorry होनदों आरो I am sorry darling I am sorry लै I am sorry लै darling होनलै कनि दार्लिं बाय बाय होनदों आरो आलु स्प्राटसो खि होनदों आयै सना आंनोबो एसे दौहर लेक्कि सुमि सना दिंदां फादां जानांबाय आं एबाउट सुमि होनदों आरो ना आब' सुमि होनदों ना एबाउट होनदों आब' जमुना गल'ल' बाय जयन्त होनदों आरो कनिमा सना मा ओंख्रि ब्रा ओमफ्राय जोंना सुमि सनानि ओंख्रिया जोबोद गोथाव डियार आर दा वान्स हु होनदों बाब मालानिफ्राय इंलिश लिरखोनो सोलोंखो ब्र जयन्त लाइक दान थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय लिलि आब' भिलेज होनदों কি করতাছি রে কি করতাছি কাজ করতাছি ফিল্ম দেখতাছি মেরা আমরা লাইভ দেখতাছি হ্যাঁ চিন্তা করবেন না সব দেখে দিব আমার আমার দিদি ভালো আছেন প্লিজ গাইড মি होनदों जयन्त बाय बाय थेंक इउ स माच दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो नुजाथि फैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांनिसिम आरो बेजों लोगोसे आंनि समफ्लखौबो नोंनो एसे सिथाबना हरबाय जयन्त ब्र आयु लोगो मा ओंख्रि संखो नोंनियालाय मा ओंख्रि नोंनिखौसो सोंदों आं हेलो गाइस जो भी लाइव पर देख रहा है बाहर से कमेंट कीजिएगा प्लीज ठीक है दाहुलसो ओमफ्राय ओइ क्रेजि आइ एम सरि होनदों आरो दालि सजनासो लोगो होनदों आरो गोथाव दे आब' लिलि ओमफ्राय आब' लिलिया खैथायाव लाइभ होयोब्रा ना नुसनथारलाब्रा आं टाइमखौनो मोनबांला नालाय ब्रा केरेलायाव थाबाथाय मबाइल बारा दांनो टाइम मोनालै ओमफ्राय गाज्रि मोनो ना आं मोनसे खोथा बुंनो सानदों नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा गासैखौबो बिब' बिनानाव बिबाजै बिबै बिदां डार्लिं बिब' आब' मैदेर बुरि माथो इंलिश हेडिं जाजोब्बायनो औलै बेखौबा मायाव बानायो आं दाहायसो नायनांसिगोन नैयावनो खोमा बेयाव नङाना I am learning English and I don't speak English कनिमाया बिदि होनलायथारबाय आरो ना I am learning English and I don't speak English होनदों सारिका हाय हेल' सारिका डार्लिं माब्रै खबर सबर आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो नुजाथि फैनो हानायनि थाखाय नोंथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै हामलायनाय जासिहरनाय थाबाय बेजों लोगोसे हाय हेलौ होनदों ओमफ्राय मा खालामनानै दङ आं दिनै लाइभ स्ट्रिम होबाय नोंथाङाबो आंनि फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिमाव फैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर कनिमा हा लिस्टेन होनदों सुमि राजा वाव ओमफ्राय लिलि हा लिलि बायदेव ओमफ्राय मोजांहाय मावजि अके सना डार्लिं आंनि जिउ माब्रै मा मैगंजों जाना फैखो जमुना आब'आ कमेन्ट लिरनो समाया आंनि लाइभआव इम'जि हरनो समायो वाव सारिका माखौ रागा जोंखो what happened सारिका डार्लिं what happened नोंसिनो इंलिश I don't know वे ओरैसो मिनिलायो आरोना कनिमाया ओइ माबा सारिका सना मियाव मा होनो दिस आरि के होनदों आरो बिमल where are you going आहा where are you going I don't know going ओरैसै मा जाजोबखो इंलिशल' फैलाजोबखो ओमफ्राय आंथ' इंलिशखौ फरायनो रोङो ओमफ्राय स्पेलिं बेनि ओंथिया मा जायो बेखौ माने आं बुजिया आरोना ओमफ्राय सारिका सिस्टार खम जारला होनदों आरोना रहाय सोरबा दावराव खालामफैदों जोंनाव नायहैनां होनदों इसे बानि होनदों इसेया बानि होनदों मा जाखो सोरनि होनदों हो मा जाखो सोरनि ओमफ्राय रदै सोरबा माबा कमेन्ट हरनाय बायदि होनदां मा जाखो सोरनि ना मा सुमि होनखोथाय सुमि सना कमेन्ट खालामदो आंनि जिउ रिक्सा आंनि रिक्सा खारो लामा लामा सिनेमा नायनो बोला मटर हमनो बोला गारि हमनो बोला गाखो माबार आंनि रिक्सायाव 1 2 3
फर न' पन्सायगोन आं आब' मैदेर बुरिखौ होनदो पापि नोंखौ जि रागा जोंसो जादोंनो आंखौ थे सरि आंखौ रागा जादोंबा सारेखा सना मेव मावजि जिउ आंनि लोखि गोरबो खना इसिं खनानिबो लोखि ओमफ्राय थांसै आं बुजिथारा आंहानो मानो बुजियाब्रा सना बिदि होनथारबाय नों आंखौनो बोरायखौनो गावनि आं गासैनोबो ब्लु होनानै होजोबो आरो ना गोदानफोरबो रावबो फैथाराखै माथो सौग्रावनो फैनो रोंला नामा नबनिता स्टेटास ओमफ्राय सारिखा मार्टेल सरि खोमा हमदों आं नै बैसागु अर लाङाबा हले नायखादोसो नों लांगोन आयु खनिमाया लागावबायलै लोंदोंलै बियो साला खनिमाया कनिमा सना मा लिरो नोंलाय जयन्त के लाभ ओके हेलो गाइस लाइव स्ट्रीम प्लिज सपोर्ट मी आई एम लुकिं फर ए जब होनदों बा दा जेटिखौ हाथारलानो ए जेटिखौसो आरोना मानो आंलाय नाम गैयि गुन गैयिखाय आंखौसो बुंदों जा आंनि हिनजावजों जावजाबाय आब' सुमि माइब्राया दोनखानो औ आं सोरखौ लाबावनांगौ जाखो खनिमाखौ लागोन ना सुमिखौ लागोन ना सोरखौ लानांगौआथ' आं सुमिखौसो लागोन रेडिखा कनि आगै होनदों आरो ना जम्मु काश्मीर हेलौ वेलकाम माइ लाइभ स्ट्रिम प्लिज सापर्ट मी नोंखौबो आइ एम सरि डार्लिं ओरैबो खमा हमदों खोमाखेबो समाय लायो थैबाबो नोंखौ बावा थैबाबो नोंखौ बावा सारिका सरि दा थार्ड एन्सारनो बाप्पा मार्टेलजों देगगासिनो देगोन नामा सारिका मेव मा ओंख्रि जाखोब्रा ओमफ्राय मेव कनिमा मेव नोंलाय मा ओंख्रिबो खोन्थाया गावहा हेलो गाइस माय लाइव स्ट्रीम प्लीज सपोर्ट मी जो भी बाहर है अंदर में आ जाओ एक कमेंट कीजिएगा सबको ज्वाइन करवा दूंगी 1K लेके जाओ फ्री में सिर्फ कमेंट करना है 1K सब्सक्राइबर लेके जाना ठीक है हान्थु लोरप सोमावनानै जाहानि न'आव हाफै कनिया गैदार थाइगिरसो अके बा थाइगिर बिराद गोथाव थाइगिरजों ना थानांगौलै ना थानांगौ सारिका मेव डोन्ट बी एफ्राइड टु गो क्रेजी होनदों कनिमा आं हले बुजिला दे नों मा इंलिस लिरदों कनि सनाखौ नोजोर दाला बिमल भाई होनदों अके नट थिंकिं ओरैसै हु केयार्स होनदों आरो मा इंलिस फैखो आं दाहाय सेटिंआव बानायनांसिगोन र' आं दिनैसो फार्स्ट होदों नालाय मिथिया आरो ना माने लाइभखौ माने कमेन्टआ माबायदि फैगोन माबायदि फैया माने आं ट्राय नायनाय बायदि जादों आरो ना लोगोफोर आं बारा लाइभबो होनो हानाय नङा आरो सोरनावबा दसे नुजाहैगोन ओमफ्राय लाइभआव फैयाखै मायाखै दुखु दामोन दे आंबो दुखु मोना आब' सुमि हाबहैगोन होनदों आरो ना सुमि सनायाथ' दा आंना सुमि दंखायोलै कनिमाया गोबासो आं नुवाखै बेसेबां आंखौ लोमजाबा बाना लाना थांगलायगोन दानो खालाम पापिनो दा जाया अबाव थांनो नोंसोर सोलोंजोबना लागोन जयन्त बिमल ILLB डियार फर इउ होनदों आरो ना साला इंलिस लिरना हरखाथारदोंलै बे इंलिस लिरना हरखाथारदों नोंसोरो 7 भिउस दङ ओमफ्राय 7 जयन माबाया सारिका दार्लिंआ मानो मिनिबाय थाखोब्रा माबा रागा जोंबाय थाखो आई एम गोइं टु केरेला होनदों आजाओ केरेलाफोर हम भी है ओमफ्राय बैसागुआव फैदो खि सना आं थांनो हानाय नङा सना खालमानसि डिसेम्बरावसो थांगोन आं आई एम नट सियर व्हाट टु डु होनदों कनिमाया आं डिसेम्बरावसो थांनो हागोनलै ख्रिस्टमासावसो सुमि सना ख्रिस्टमासावसो जों लोगोफोरा थांजोबगोन ना ओमफ्राय ख्रिस्टमासाव थांगोन आं दाख्लै जानुवारियावसो फैदों नालाय
दा आं एप्रिलाव माबोरै थांगोन जानुवारियाव फैना अके कनि सना होनदों आं जानुवारियावसो फैदों नालाय बुजियाबो टेलमि होनदों आरोना बुजियाबो टेलमिनो होद आं बुजियाखैथ' आरो इंलिस जाजोब्बाय बरिया दा फल'यिं दा फल'यिंनो मानो होनदों सुमिसना आं दाख्लै जानुवारियावसो फैदों माने जानुवारि 18 थारिखआवसो फैदों 16 थारिखआवसो ओंखारबोदों ओमफ्राय 19 थारिखआव मोनफैदों 20 थारिखनिफ्राय खामानि मावदों दिनै खामानि मावाखै जोंना ओइ सप्तासेयाव सानथाम गाहाम मावनो मोनबाबो जायोलै सानसेयाव 1000सेखा सुमिसना दिस आर के होनदों Pani undo? Pani undo? Illa. Illa. వెళ్తావా శ్యామ ఇక శ్యాములు సాంబేరం ఎప్పుడు వంటగా రావిലെ ఉంటుంది ఉറങ്ങിട്ട് ചോറ് കഴിച്ചോ ചോറ് കഴിച്ചോ കറി എന്താ കറി ചമ്മന്തി ചമ്മന്തി മീ കറി ഇല്ല ഓക്കെ join to bye bye thank you so much ओमफ्राय do you now I मेव ओरैसै ओमफ्राय आब' जमुना on thank you थाथ' दे सना okay thank you सुमिसना दसे समब्लाबो नुजाथि फैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर this rule means that I होनदों आयु मालाय तामिलबो रोंबावो होनदों तामिल नङालै मालियालामसो तामिल नङा I am dreaming होनदों बाय कनिमा थेंक इउ सो माच दसेबाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाथि फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय दसेबाबो नुजाथि फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय लर्ड कल्स जना होनदों जोनामदो आं खारबाय ओके थेंक इउ सो माच सारिका सना दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जो भी बाहर है लाइक करो कमेंट करो शेयर करो मेरे लाइव स्ट्रीम पर कमेंट करना जो भी है सोरबाफोर लाइभ होयोबा खोन्थानानै गालां आं हाबहैगोन आरोना सारिका मेव नुवाखै लाइभ होजाबाय आंना 50टा 60टा साबस्क्राइबारावनो हां थोनो थोनो मोनो नोंखौ दसे नुवाब्लानो टें डेरें डेरें डें आंनियाव फैनो खैथायाव होगोन खैथायाव दे बुं आं दोननोसैबो नै आधा घन्टाल' एकदम बिदि होनबाथाय खारलांथारदों थांगोन आं दिनै खामानि गैखायाना सारिका सना खैथायाव र' दाहाय होनदों ओके नटिफिकेसन फैबाथाय ट्रिं थांगोन आं टल्टिं ऐसा लगता है जैसे I am in love हा मिनिदो होखाया बे बेनिखायनो र' दाहाय होनदों होखाया बे होयोबा होलाय नायनि माबा नोंसिना माबायाव खोमा ना चिराङाव खोमा ना आब' जमुना मोनथिगोन खोमा चिरांनि बायदि मोनदों नोंखौ मानसिखौ जमुनाबो मैदेर साला मनेटाइज जानायखाय कमेन्ट लिरनो बादों गावना मनेटाइज जानायखाय फाफिया जालायदों आरो गोसोआव मा बखिदों बे फाफिया ओरैसै बिदि आरो बे दा आब' मैदेरा फाफिया नोंखौ नै जालायगोन आरो आखाइ देखायनाय आरो आंखौथ' दा नुवा आं मा एक्टिं खालामदों मा एक्टिं खालामाखै नोंसोरथ' आंखौ नुवा दा आं एक्टिं खालामनायखौ नुवाखै दा नोंसोरो आं माबायदि एक्टिं खालामगासिनो दं या जाब्लाव Oh my darling आं नोंजोंनोखा नों आं नोंनि थैसत दिनै 100नि खाथियाव थांनो हागौ आंना साबस्क्राइबारा ए भगबान I don't have time to say live okay मिथिया आरो ना
माने जेब्लानो टाइम मोनो अब्लानो होयो आरोना आंबो दिनै सानाव होनानै नायदों आरोना सानाव सोरबा सोरबा बेकायदा थायो नालाय सोरबा सोरबा टाइम मोनबाथाय होयो अके ओं सोरबा सोरबा माने नैबेबायदि टाइमाव हिनजावफ्रा फिसाला फिसाजोफोरखौ माने अन दं रन फिसाला फिसाजोफोरखौ माने स्कुलाव दोनलांनानै ज' जिरायोना नैबे टाइमाव माने लाइभ नायनो सम मोनो हिनजावफ्रा बै हिनजावफ्रासो सापर्ट होयो नालाय बेखौ माने दसे होदों आरो आं टाइम मोननायखाय साबसक्राइब टु होनदों साबसक्राइब खालामखानायसोब्रा नोंखौ जाम्बिलाइ आयै थैगोन आं मोननै आइडिजोंबो साबसक्राइब दंलायबावोसो आङो उदां आइडिजों थांगोन आं दा उदांजों उदाङाबो आंनि आइडिसो मोननै चेनेलजों आइडि माबा मोनसे आइडिजोंबो साबसक्राइब दंलायो आङो ए बिदिसो पापि आइदिजोंबो दं उदाङाबो आंनि अनजालु ना मा आइदिजोंसो दंबावोसो नै नायनोबा र' देखायना होनां आंनि आइडिफोरखौ नायनानै ला देखायना होनां नै बेयाव नायनानै ला उदां अनसुला दैमारियाबो आंनि मिथिबाय खोन्थाना होबाय आं अनसुला दैमारियाबो आंनिनो आं मालाय बायदि थगायाना आं मानो थगायनो सनाफोर आं मानो थगायनो ए बिदिसो पापि होनदों आरोना अनसुला दैमारि दं उदां दं ओमफ्राय नैबे बिमल बर' मोननै मोनथाम दं अनसुलाजों साबसक्राइब गैया आरोना दा लांगोन आं र' नोंनियाव दा लाइभ दोनबानो साबसक्राइब खालामना लागोन आं 27 मिनिट जाबाय अन हिन्जाव फथायग्रा औ थिग जायगायावनो हमदों हिन्जाव फथायग्राथ' आरोलै आं नोंखौबो फथायगोनसो होननायसो जाहैदों लिलि आब' मा गल' गथ' जाबाय थायो थाब खालामदो दा आइडि सोलायनांगौबा लाइभआनो बन्द' जागोन माथो फाग्लिलाय होद जालालै दा र'ब्रा लाइभ दोनबा नोंखौ नाम सार्च खालामगोन आङो ए सारिका नार्जारि भिक 2K दाहाय साबसक्राइब खालामगोन आङो बोनानै ओमफ्राय लांगोन आं नै आंखौ हागोन होनदो हाया अम नम' तप्पौ होनगोन आरो तप्लावनो दैयाव बाज्रुमबाय थागोन 10 बार आइ जास्ट वान टु होनदों आरो वान टु हिन्दीवालाफ्रा सासेबो फैया माथो साबसक्राइब खालाम लरगफ्रा होमबाबो लाइभ होजाबाय दे फैयाबाबो दरखार गैला हिन्दीवालाफोरा लाइभ होजानानै हारसिं गोब्राबबाय थागोन कन्टेन्टखौल' मोजां लाबोनो नाजागोन आं मानो भिउस फैया बे एबार कन्टेन्टखौल' मोजां लाबोनो नाजागोन दा बिसालि नङाहाय थगायजाग्रानो दा बिसालि आं बुजियासै माने बे बिसालि नङाहाय थगायजाग्रा आं थगायाब्रा जुलि लागोन नोंखौ सना जुलिसो लागोन लिलि आब'आबो अन दं जमुनाबो अन दं लिलि आब' टाइमखौ खोन्थाना दोन सम थांनानै आङो खोन्थाना होखानो दै लाइभआव नोंथांमोननियाव देवबाराव हाबनो हागोन आरो ना ओमफ्राय उइनु दिनाव मालाबा खामानि जायाबा हाबनो हागोन ओमफ्राय खामानि जायोब्लाथाय आं हाबनो हानाय नङा आरो दिनै खिन्थु सोर लाइभ होयो हाबजोबगोन आं कमेन्ट इउ वान टु सि हाउ आइ लाइफ होनदों आरोना कमेन्टआ इंलिस जादों होनदों आरोना दाहाय बानायगोन आं र' सिटिंआव मेगननि नोजोरनि खोथा सोर मा मोनथि मोनो लांगोना सेराव मा बुङो गोरबो आंनि खोनाफैयो हो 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 ला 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 अ सना गोसो सिंनि खोथाखौ रावबो हमस' हाया होनसिगोन आरो सारिकाया लांगोना सेराव मानो नों
गोसो आंनि मोननो हादों ला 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 होनगोन आरो ओमफ्राय आरो मोनसे मा होनबावो सारिखा ओरैनो जायख्लंनि गाबा मानो फैयो साखाथियाव जावलिया गोसोआ बोदोर सोरखौ नागिरनायाव होनसिगोन आरो ओमफ्राय गले गले जाखांफैयो नोंनि महरानो सना होनसिगोन आरो ओमफ्राय प्लिज कमेन्ट बिलौ बिलौ रागा जोंनाङालै दिनैनि दिनखौ दे आंनि फार्स्ट टाइम लाइभ स्ट्रिमसो सना बारा रागा जोंनाङाब्रा गाबगोन आं दानो गाबगोन आं सना नों बिदि रागा जोंबाय थायोबा गाबगोन आं दानो मानो बिदि रागा जोङो सना आरोसै बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसा ओइ सारिका मेव मा होनो दा मोनाब्लिनि 5टायाव आंनि मोनसे भिडिअ आपल'ड जानो थांगासिनो दं बेयाव नोङो थांनानै लाइक मोनसे आरो कमेन्ट मोनसे होनानै गारबो हायोब्ला माने स्ट्रिम जागोन आरोना बेबो लाइभ स्ट्रिम बायदि गोजा जागोन नों बेबायदि कमेन्ट गेलेनो हागोन बेयावबो ओमफ्राय बेयाव गानसो गाबगोन आरोना दा नोङो बेयाव लाइक मोनसे आरो कमेन्ट मोनसे होनानै गारबो नों बेलेगजोंबो जइन जानो हागोन आरोना 1K साबस्क्राइब नांगौबा हेलौ फ्रेन्ड होनदो आरो सारिखाया बिराद डेन्जार लाइभ बेरायोला बिराद सलिडलै नोङो बिराद टाइम फ्रि मोनो खोमालै ना नों टाइम फ्रि मोनोबा नोंबो होनांगौब्रा नोंबो होनांगौ WT कमप्लिट खालामनो नाजा थाब थाबनो WT कमप्लिट जाबाथाय 1K नि साबस्क्राइबारनि खोथाखौ खुनु माबा नाङा इनभाइट हरना होगोन जों इनभाइट मिथिबाय डाइरेक्ट पिन खालामना दोनगोन 1K लोगो लोगो सिगांसो मोजांमोनलै ओइ लिलि आब' जों फार्स्ट ओंखारजेनबाय बिराद मोजांमोन होखायोथ' पापि होननो आं हाबलाङाखै दिनैबा हले जुजिथारगोन आं नों टाइमखौल' खनसे होना गालां सना आं एकदम मेकआप खालामथारगोन आरो बे टाइमखौ होसोगोन आरो होमबाना टाइमखौ मिथिथारोबा जों सिगां जोंनि दिनाव 1K जानो बारा टाइम नाङामोन लिलि आब'नाव सों लिलि आब'नि चेनेलनिख्रुइ आं सिगांमोन गुड मर्निं लिलि आब'नि चेनेलनिख्रुइ आं सिगांसिनमोन ओमफ्राय लिलि आब'नासो 1K 2K जालायलांबाय आंनाव 1K आनो कमप्लिट जायाबो जाया थालांबाय आंनाव होमबाना आइडिया 450 ना मा दंखायोमोन गंथाम मबाइलजों आइडि साबस्क्राइब खालाम 1K खालामथारबाय आङो दाबो आङो लोगोफोरनि मबाइलफोरजोंसो साबस्क्राइब खालामलाबायनाय दङ गंब्रै गंबासो मबाइल आइडि मोनथाम मोनब्रै मोनबा दं सासेयावनो गंब्रै गंबा मबाइलाव बिदि साबस्क्राइब खालामनानैसो लाइभ होजानाय बानायना लादों आं इउटुबा खोनाबा दा बेखौबो लाइभखौनो बन्द' खालामनांगौ हरलायगोन नै सारिका आंनि घरि नायनोबा देखायनो आं नोंनो र' नै घरि नायनोबा नै घरि नायनोबा नै ओमफ्राय नामा नै माखो घरिया नै देखायबायलां सारिका दार्लिं नोंनो घरिखौ कमेन्ट थाबथाबाय नामाब्रा मालाबा कमेन्ट थाबथागारो नङालै टु वाचिं माय चेनेल हे हास होनदों देउरालीको बर्फी पलमा सँगै कसम खौला बेहुली बनी बस्नु तिमी जल्दी लिएर आउला तिर्खा लागे निरमाया प्यासमै तौ चिसो पानीले तिरिरिरिरिरिरिरि मुरलीको धुन तिरिरिरिरिरिरि मुरलीको धुन तिमी मेरो निरमाया दान्युसो होनदों आरोना
माया निउस सारिका माबा मा होनो नोंनाव आइडि दंबा लाइक खालामफै सना सिरि सिरि खोन्थाखुमाबायलां नोंनो दे आब' लिलि लाइक खालामफै आइडिजों मा होमबा सोर सोरनाव आइडि दं लाबोनानै साबसक्राइब खालामना होफै आंनो हेर हायर हायरनो हायर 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 सारिका सनाया फाग्लिया जा अनसुलिखा आरोलै बिदिनो अनबाय था सना आंखौ गोरबोआव आलोयै थिनानै दोनबाय था आंखौ सना साराय र' फांखाखौ एसे गोसा होनां फार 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 होनलायनाय गोसायानो जाला नोंजों आंजों पापि होनदों जा अनसुलि समायना रमायना नोंनि महराव नोंनि थाखाय सायरि लिरगोन दे आङो दा माबायाव मा होनगोन मा एप्समोनलाय सायरि लिरगोन आङो सायरि ओमफ्राय नोंनि लाइफआवनो हरगोन ब्लु हो दै आं थांबा ओमफ्राय नों फरायजोबनांगोन आरो खिन्थु नोंनिनो सायरि लिरगोन आङो माबायाव लिरना हरबानो मालाय बानायना हरखायो पापिनो आं जेबो मोनथारला दाना पापि सापि रायबाबो सिगांसो फार्स्ट इउटुबाव ओंखारलाबायबा ओंखारजेनबा रागा जोंला बायोमोन आं दाना रागा जोंनो रोंलालां आब' लिलिखौसो खिन्थु आब' लिलिखौ सिगां मानसिफ्रा एरै होनोमोनब्रा देनां मनेटाइज जाबा नों रावखौबो नायफिनो थाङै थुङै आब' लिलियाल' थालांबाय आरोलै इउटुबाव मनेटाइज जाबा रावबो नायफिननाय नङालै होननानै बुङोमोन सारिका बाय बाय थेंक इउ स' माच सना दसे समब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर 1 आवारसो होगोन आंबो साला मानिथारलां ओंख्रिखौथ' मा होनदोंमोनलाय बेयो र' बावबाय आं खोन्थालांफिनगोन नामाब्रा ओंख्रिखौ र' थै गैला ओंख्रियानोसै आं सिगांनि जिमेइलजोंनो खुलिफिननो हायोमोन खिन्थु खुलिफिनाखै आं जिमेइलखौनो दानखाबाय आं गुगोल एडसेन्स फैखानाया थागौमोन आरो आं दाखालि क'क्राझाराव थांब्ला हिल सेन्देल गानना गाहेना गांग्लाब गोग्लैनाया सोरमोन बेलाय टिं टिकि टिकि टिं गानसो दामना दोनबाय थानोसैलां माथो रावबो फैथ्राब्रा होननायसो जासिगोन बे कमेन्ट फरायनो मोनाबाथाय बायोलाय आंहा नौदारापारी तिमीले र मैले माया साठी जस्तो राख्छ
आब' लिलि गल'ल' जाबाय थादोंमोन आरोना आब' लिलि गल'ल' जाबाय थादोंमोन आरोना दोननोसै दै आब' बाय बाय लादो बारा गोबाव होआ कौन है लाइक करो कमेंट करो बाय बाय ले लो थोड़ा टाइम तो लाइक करना पड़ता है क्यों किसी को खुशी के बदली खुशी नहीं मिलती है यह प्यार में क्यों होता है फाग्ला बाबा मन्दिराव आं फुजा हैब्ला आंखौनो बिदों जानो हागौ आंखौनो बिदों सानसेखालि दुब्लि बारियाव माइ गायनाय खोथिया फुनाय खानाय हगारनानै बिबार आखायाव लाना सोरखौ नों बिनो थाङामोन मन्दिर मोखाङाव आं नोंखौ नुजेनदोंमोन